जेब्लानिफ्राय बायग'स्रिया आंनि जिउआव फैदोंमोन अब्लानिफ्राय आं गासै दुखु दाहाखौ बावगारनानै रंजा खुसि थानो सोलोंदोंमोन। नाथाय बबेनिबा बारहुंखाया फैनानै आंनि जिउखौ थेर बेथेर खालामलांबाय। नाथाय मा जाहोननि थाखाय आइदै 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 बिफा ओइ बिफा मानो जिरायना गाबलाबायो बेलाय? मा जाखो बिमा? मानोबा आंखौ उदै सानाय मोनदों बिफा। आं माबा मोनसे जामारोबा आंनि फिसाखौ नों मोजाङै दैदेनलां बिफा। बिमा, नों बेफोरखौ मा बुंलाबायदों? जेबो जाया नों फै दसे रेस्ट लाफै। फै बिमा। दे सैज' खालाम बिमा, हामगोन लासै लासै। बाबा, आया मा जादों? आयै, मा जादों? जेबो जायाखै फिसा। थां फरायसालियाव थांनो ओंखारहैदो थां। जागोन दे आयै। जोहोलाव, आंबो गेलेनो आंखौ मोनार। आब', आंबो गेलेनो नों थाथ'। दे गेले। आं जोहोलावखौ गुबुनजों गेलेनाय नुबा मानो नायनो हाया? आंनि गोसोआ मानो बिब्दि? बायग'स्रि, नों मा सानदों बेखौ आं बुजिजोबदों। आब' बायग' नोंसोर बेयावसो दंफैयो। आगै नोंसोर बेयावसो दं। नोंसोरखौ बाबाया नागिरबाय दं। फैदो थांसै। फैदो आगै थांसै। जोहोलाव नोंहा थाथ'दो दे। दे थाथ'दो दे जोहोलाव नोंहा। आंनि गोसोआ बायग'स्रि गैयाबा मानो लोगो गैयै बायदि लांदां लांदां मोनबाय थायो। आयौ नंमारगौबाथ' दिनै रायजाखासिगोन ना आगै? बायग'स्रि, नोंनो आंनि इयुनाव जिउनि लोगोरि जानानै थाबाय था।
मानसियानो बारानिफ्राय बारासो जाबोनो हमबाय मा जाबावगोन होनबा आखायाव गरसेबो रां गैयैजों माजों आं मा खालामबावनांगौ दे ओइ बिमा माबोरै जाखो बेमारा एसे मोजां मोनबायना मानसिखौनो बांद्रायनिफ्राय बांद्रायसो जानाय नुबाय आं मा खालामबावनो आं दा मा जाखाया आइनि लोमजानाया बारा जाबाय नामा बिनिखायनोथ' आं दहाय स्कुलाव सौथुनानै गोलैदोंमोन मा जामारदों होनबा आइया बारा जायाबाथ' बिदि बाबाया गिसिब सिबना होनाय नङामोन बाबानि मोखांखौ नायबा दुखुखौनो सहायनो हायोमोन आयै मा जादों नोङो मानो बेफोरबायदि उन्दुलाबायना दं बाबा मा जादों आया मानो बेफोरबायदि उन्दुदों आफा आं जेबो जायाखै बे आंनि खरसायाव दोननाय मुलि दं बे मुलिखौ लाना फैथां बिनि उनाव ओंखामखौ जाहैथां आफा जागोन दे आयै बे मुलियाथ' लोमजानायनि नङा नै दे आयै हे गसाइ आइनि बेमारखौ नाहरदो जोंनि न'आव खैफोद दालाबो माथो मानसिया बारानिफ्राय बारासो जाबोनो हमबाय मा जाखो होमबा मानसिया माथो दलस थाखो फै बिमा सिङाव उन्दुहैनोसै आरे आखाया मा गुसु बिमा ओइ बिमा बिमा मा जाखो नोङो
बिमा ओइ बिमा बिमा सिङाव उन्दुसै बै बिमा मा जाखो नोङो ओइ बिमा बिमा ओइ बिमा बिमा आयै आयै मा जाखो नों आयै बाबा आया मा जाखो बे नोंनि बिमा नङा बिमा बे नोंनि फिसा नङा बे सानसेनि खौसो बिमा बाबा नों बेफोरखौ मा बुंलाबायो आयै दा हम नोङो बे नोंनि बिमा नङा ओंखारलां नोङो बे न'निफ्राय ओंखारलां बिमा नोङो एसेबो साननाय फैयासै गावनि बिमाखौनो मुलि होना बुथारनो सानोना बे बिथांखौ सानोना आयै नों मानो ओंखारलांनो थांखो बियो नोंनि फिसा नङा बिमा गावनि फिसामोनब्ला नोंखौ बेफोरबायदि खालामनाय नङामोन ओंखारलां मानो थाबाय थादों बेयाव ओंखारलां बाबा आयै ओंखारलां बिमा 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 आयै बाबा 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 फिसा
साया लोंदो बिफा बिमा जोंहाय बायगुस्राया बहा थांदों दङ न'आवनो अबेबा थांनो देलायगासिनो आफा माइ आंनो एसे फैसा नांगौ बेसां नांगौ आइ 5,000 हा माथो सानफ्रामबो फैसा नांगौ नोंलाय हामालै बिमा माइथरागा नोंलाय थाङाय बे आंनि गान्दु सिङावनो दं बेखौनो लाना थाङाय जागोन दे आफा आयै मा जाखो आइ आयै जोंनोबो फैसा नांगौ आयै औ आयै जोंनोबो फैसा नांगौ नै बिफा इसोरनोबो फैसा नांगौनो थां नोंबोथ' थांफा नोंबोनो हरखाबाय जागोन दे आफा Dulunjoy, दिनै आंनि मोजां मोननाय बायगुस्राया मानो इसिबां लेट औ सालथे मानो दाबो फैदासै होमबा थोद बुबक मालानिफ्राय सालि जायो नोंलाय आंखौलाय आया बे गेदेरा नोंनि उन्दैया आंनिब्रा ओमफ्राय नों मिथिखाया आरो एथ' उन्दैखौ मारै लानो सानखो मिथियाखै नोङो उन्दै हाबा लानायखौ पुलिसफ्रा माबायदि हमगासिनो दङ है बेनोसो मावदों आं ओंखाम मोनजाबाय थागोन दाबोलाय नोंजों थाफानानै मा मोजां खामानि मावफेरखो मालाबा बोरमा खावनाय दाउ खावनाय आरो सिख्ला एदावनायावनो दिन थाङो थोद बुबक सिरजा वाह ओइ आसोल हनै फैबायानो ओमफ्राय आंनिखौ नोजोर दाखा आया नोंनावसो नांदों आंलाय बै सेंग्राखौसो सोबानाय बायदि मोनदोंमोन गाज्रि मोनला ब्र सरि दै थ'थांसै थ' आब' नों उन्दैयाव सोरखौ मोजां मोनोमोन बैलायथो बै फुंबिलि बिदा जोहोलावा होमबा आब'आबो जोहोलावखौ मोजां मोनो आब' मा जाखो दे बुंदो समायना आब' नों मा बुंनो सानदोंमोन दे बुंलाय आब' जेबो नङा आगै थ' आब' थांसै
जोहोलाव, आं नोंखौ मोजां मोननाया सैथो आरो गोथार। अब्लाबो आं नोंखौ बे जिउआव मोननाय नङा होनना सानो। फायगस्रिया दिनै मानो मोखां सोम सोम? गामाखालिथ' बिदि थाफेरामोन बियो। ना आंखौ माबा गोरोन्थिसो सानना दं? नों आंखौ सानदों जानांगौ नों आंनि गोरोन्थि मावदों होनना। जोहोलाव, जों सानैनि गेजेराव नों आरो आंनि सानैनिबो मोखाङा मानो उल्था फारसे? फायगस्रि, बे सोंनायनि फिननाया फोरमायोदि जों सानैनि गोथौ मोजां मोनलायनायनि हाबिलायानो थिन होननानै आं सानो। अब्लाबो आं नोंनो फंसे बाथ्रा खोन्थानो हानाय नङा जोहोलाव। दिनै मानोबा आंनि गोसोआव माबा नों आरो आंनि गेजेराव माबा आद्रा थासिगोन बायदि आंनि गोसोआव सौग्रावगासिनो। नै, मोजां मोनलायनायनि गेजेराव आखाइजों आखाइ हमना गिदिंनाय, मोखांजों मोखां नायलायनाय आरो खुगाजों खुगा खुदुमलायनायखौल' मोजां मोननाय होननानै आं साना। जोहोलाव, नोंहा आंनि अनगा गुबुननो गोसो होबावनो थाखाय आरो गोसो दंबावो नामा? हो? दिनै मा जाखो बियो? मानो बेफोरबायदि खोथा बुंलाबायखो? फायगस्रि, नों दिनै बे सोंथिखौ मानो सोंदों? आं बुजिबाय फायगस्रि, नोंनि सोंनायनि सोंथिखौ। नों बिब्दि बुंनानै आंनिफ्राय जानगार जानो नागिरदों। जागोन, जानो हागोन। जों जाबाय मावरिया गथ'। जोहोलाव, नों आंखौ जि साना मानो साननो हागोन। आरे, मानो गुजुखो बेलाय? मा जादों बायग'? जेबो जायाखै जोहोलाव। आं नोंनि गोसोनि आलासि नङा। बेयो आंखौ दिनै माबा नङा माबा मोनसे लाखुमाथारदों। नोंनो आंनि जिउ। नों जाबाय आंनि सोलेरनि खारबाय थानाय थैसो। हेलौ, नों बहा दं? अबेसिम मोनफैखो? दे थाब ओंखारबोसना, आं नै नोंसिनि लांगोनायावनो दङ। र' थांगासिनो दं आङो। दसे नेथ' बेयावनो। दे थाब थाब फै, आं नेनो बाथारबाय। बोरैबा दा मानसिफोरासो नुलाबायगोन। दे थाब फै। र' थांगासिनो र'। ए, रावबो गैयाहाय। मा दाबो सफैयाब्रा, सेसलै आं दिनै सोरबा नुसननांगौबा। ए, माथो सफैबाय। फैद' थाब थाब फै। मानो एथ' लेट खालामो नोंलाय? थु माबार। ओरैनोबा आङो बस जाखबनो खोन्थाबायलायाखै। थु माबार। थै, बिदिब्ला आंनि बेरामा बारानिफ्राय बारा जाबोनो हमगासिनो। आं दा जोहोलावनो मा होनना खोन्थाबावनो? जोहोलावनो थार बाथ्राखौ खोन्थाब्लाबो
जोहोलाव आं नोंखौ बे जोनोमाव मोनाबाबो फैगौ जोनोमाव नेनानै थाबाय थागोन। आंखौ निमाहा होदो। जों सानैनि साननाया जाफुंनाय नंलिया। आब'आ दिनै मानो बिदि दुखुआव थाबाय थाखो? मा जादों आब'? जेबो जायाखै आगै। अब्ला मानो गाबबाय थाखो? ना जोहोलाव माबा बुंदों? आंनाव केन्सार बेमार जाबाय आगै। मा केन्सार बेमार? आं दा मा खालामबावनो दे? न'आवबो आफामोनाबो गैया। आं जोहोलावनो खिन्थाहरनांसिगोन। माबाफोर उपाय मोनो खोमा। हेलौ सोरमोन? नोंसा आदाया गैया नामा? औ आदाया गैया। बहा थांदों? आंनो नोंसा आदाखौ नांगौमोन। गैथ'आ र' दा होगोन। मोनफैसिगोन बे। आदा नै सोरबा फन हरदों। सोर हरदों आगै? मिथिया दा नोंखौसो नांगौनो। हेलौ हेलौ जोहोलाव। जोंहा आब'नि खुगानिफ्राय माबा थै गलाबायग्रा बेमार जादों। मा? दामानि नोंनि मुंल' लादों। बिदिब्ला बायग'सो आंखौ बै समाव बिनिखायनोथ' बियो आंखौ सानस'हायै बाथ्रा बुंदोंमोन। दा आं बिखौ मा सहाय हैनो हागोन? आंनि आखायावबो दा गरसेबो रां गैया। आं दा मा खालामबावनांगौ? आं बै माइदांस्रि दखानाव मैगं लाना फैनि। थां नों दसे थां। जागोन दे आदा। आं लाना फैनि। मा जादों आब'? आब' बारा जादों नामा आब'? आब' मा जाखो नों आब'? आब' मा जाखो नों आब'? आब'!
Hoi Asel, nggak bini dah? Oh, bina. Apa? Oh. Jahwnao, jahwnao, why jahwnao? Nunggu tuh nunggu zakura. Nunggu le bos, bina nunggu. Why jahwnao? Baigusyai, मा जाखो नोङो बायगुस्याय मा जाखो आइ नोङो बायगुस्याय नों बेफोरखौ मानो सिगाङाव खोन्थाना लायाखै मानो खोन्थायाखै नोङो बायगुस्याय सिखाराय बायगुस्रि सिखाराय सिखार आब' मा जाखो सिखाराय मा जाखो नों आब' Salah nunggu mana? Ani gustru baik gustru kaya. Salah gustru kaya. Serlai. Nung mau cukup. Nung ni nung dah ni kisah sekolah kau kucing. Woi, udah kau. Astaga, kesini kau sekarang ni. Bagai cuma deng. Kau mau bikau. Mama cuma deng. Mama cuma deng. Tenan sini, dah boleh nak ubu. Hello, jahwnao. जोंहा आब'आ बे बुहुमाव गैलिया मा बायगुस्रे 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 बायगुस्रे
Baigosri, Roto Baigosri. Agni dehayaबो राननायनिफ्राय रानलांगासिनो बे फिसाया खनसेबो फैना खौरां लाफिनबा मा जायो गावनि बिफाया रागाजों खारलांबाय बेखौनो बियो असे साननानै न'आव खनसेबो नुजाफैयासै दिनैसिम 19 बोसोरानो जालांबाय खनसेसो नुजाफैफिनबा आंनि गोसोआ गोजोन मोनगौमोन फिसा जोहोलाव बे साननिफ्रायनो आं आंनि न' आंनि आफा गासिखौबो बावगारनानै आं दिनै नैबे न'सा बोरायाव हारसिङै दं जानो हागौ आंनि बिफाया दाहालागै बोरायबाय